खुसिया मोनबोदों आरो खुसिया गासै माथाम मोनदों नै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर माने गोदानै चेनेलावहाय हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय जोंनालाय इन्थ'आ सानफ्रामबो बेनोसै आरोना साबस्क्राइब खालाम आरो जायफोरा माने खालामदों बिसोरथ' अलरेडि खालामखाबायखा ओमफ्राय जायफोरा गोदानै नायदों बेफोरनि थाखायल' दे लोगोफोर स' नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय थ'दो होमबा लोगोफोर दायो संनाय खावनायाव बेस्थ' जालायनोसै आरोना सानफ्रामबो बेनो अखा नायबा संनाय खावनाय मा होनो मा मोननो आयै बुद गोथांखौ जानाङा नाबा बुद गोथांखौ जानाङा ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' माने जेबो जाखाया नालाय लोगोफोर मिरामिसानोखा ओमफ्राय आङो दालिखौ संग्रोना लानोसै जा माने सारायाबो दुंबाय आरोना ओमफ्राय मा एवबावनाय जायो नोंथांमोननो फारि फारि देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर आङो जेंगाय लाखादो दै आं बिराद मोनसे बुस्थु नुदों आरो नोंथांमोननो बेखौनो माने शेयार खालामसै आरोना लोगोफोर बिराद मोजां बुस्थु नुदो माने नुथाराखैमोन दै लोगोफोर ओमफ्राय बेसेबा गोबाव जाबायमोन आरो बेफोरबायसा माने बुस्थुखौ मोनजाफेरिया बुस्थु होनलायलांबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै थोरोबा खायसो केमेरा हमफैदोब्रा केमेरामेन जाफैदो नङाबालाय सोरथो हमनो मा इसे खायसो जायो नोंसोरो दाउआनो मानैसोल'थार बेनो जेराव मेरावनो प्रेट प्राट खिनायानो खिनाय ओमफ्राय नै लोगोफोर फुङावनो माने नैबे अमा आदारखौ रुग्रोना लाबाय आरो अमा आदारखौथ' सानफ्रामबो बेनो आरोना सानफ्रामबो नोंथांमोननो माने देखायबायबो थानाय जायो ओमफ्राय नै लाव होदों ओमफ्राय लोगोसे मैथ्रु ओमफ्राय लोगोसे फान्थाव फानला बिदिनो थास' थाला आरोना ओमफ्राय थिप माने होखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने माइरंबो होगोन दासो माने रुदो आरो नै ओमफ्राय अराबो जोंहा बुथेथे बिराद मोजां बुस्थु बारना दं आरो जोंहानि बारियाव लोगोफोर आंहाना अमायानो लोखि गोनां खोमा लोगोफोर ओमफ्राय अमानि गन्द्रा खाथियावनो माने बिराद गिदिर मैखुन बेरफ्रुना दं आरो दायो बेखौनो र'हाय नोंसोरबो माइसे खायसो माइसे दावराव गावसोरनोसो आदार होनो लाबोनाय बायसा मोनदों खोमा ओमफ्राय दायो खानोसै दै लोगोफोर बिराद मोजां आरो मैखुमा बारफुजोबना दङ सान्दुङाबो माइसे गोसा जादों नै लोगोफोर जि मोजां बारफुजोबना दं आरो ओमफ्राय मैयाथ' बारनै लांखादोंमोन ना बिबोनाङा जा ओमफ्राय मैयानि लांनायखौबो नोंथांमोनथ' शेयार खालामखादोंखा ओमफ्राय दिनै माने बेफोरबायसा बारफ्रुद आरो बेफोरबायसा अबस्था आरो नाय लोगोफोर जि बरियाखा ओमफ्राय खानोसै र' सिगाङावबो माने बेफोरबायदि मैखुन बेरखांबायमोन लोगोफोर जोंहानाव बेनिफ्राय आङो माने जानो गिनानै जायाखैमोन आरो फाग्लासो जाखो ना जग्लासो जाखो ओरै होननानै नै बेखिनियाव बेरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माने जादियाहाय आङो मिथियाबो नालाय ओमफ्राय मैयायो माने बाजैयाबो खोन्थालांबाय ओमफ्राय लोगोसे बिजावजालिफोराबो खोन्थालांबाय आरो बे मैखुनखौ जायो होननानै बे मैखुना माने थंलासो ओरै होननानै खोन्थानायखाय आं माने दिनैयो जानोसै आरो नङाबा सिगाङाव बिदि बेरनायखौ माने जायाखैनो आङो जि बरिया अमायानो लोखि गोनां खोमा आंना लोगोफोर अमा खियावसो बेरनाय रखम जाहैबायना दा ओमफ्राय अमायानो आंना लोखि गोनां आरोना लोखि गोनांखौनो बुंनांसिगोन आरोना हाय माना हरदोंसोलाय मैखुन खादां नै गासिबो खाजोबनोसै ना बिफा ससिखोदोनब्रा बिदिना दायोलाय माबा ससियालाय मायाव मिलायबावगोन बैयावबो बेरदों इनो वाव जि बरिया मोनबाय नै लोगोफोर बुरजा मोनबाय मेल्ला जाया बोराय बुरै सानैजों नै इखिनि मोनबाय आरो लोगोफोरना खानानै ओमफ्राय फिसाबो दङ सिङाव ओमफ्राय लोगोसे नै बियो माबा गावदां जाथाराखै आरोना गावदां जाथारबाथाय माने साथा बायदि गुवार जायोनो आरोना मैयायै माने बिसोरो खोन्थालांदो ओमफ्राय लोगोफोर आं बेखौनो माने बुटजों ओमफ्राय बेजों एवनोसै आरोना जेबो आलु तालु होलायला ओमफ्राय फिसालाया नै लोगोफोर बालल'गासिनो मैखुनखौ गावासो दांनोनो जै होबाय बोफ्लेजोबखागोन इयो लोगोफोर गावासो माने मोनिनि दसे थुमागासे गाबखांबायहाय मा बुंनो आरो फिसालाखौ आंहानिखौ ओमफ्राय सायना लाग्रोनोसै र' आङो दायो फान्थाव थाइसे होनांगोनस' फान्थाव थाइसे होनांगौ नोंहाय
फान्थाव होनांगौनो लोगोफोर जायखिजाया मैखुन मोजाङानो जाथों गाज्रियानो जाथों आरोना फान्थाव होबाथाय माने जेबो जानो हाया आरो होननानै बुङो आरो गोदोनि बोराय बुरैफ्रा ओमफ्राय नै फान्थाव थाइसे होफानांसिगोन आरोना दाङा दै मैखुनखौ दांनाङा नोङो दांनाङा हामा मैखुन दांनो जे जायोना दालियाबो जि मोजां मोनबाय नै लोगोफोर दुफु दुफुनो ओमफ्राय मोनबाय लोगोफोर दालियाबो ओमफ्राय जेबो माने दुन्दिया सुन्दिया गैया ओरैनो सिम्पोल आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंहाय माने गाइखेराबो ग्लब ग्लब आरोना साहा खेबसे स्राय गथा फुदुंना लोंग्रोनोसै दायो ओमफ्राय संहोलांबाय थानोसै दालियाथ' मोनखाबाय लोगोसे माने ओंखामाबो मोनखाबाय दायो मैखुन फाजाल'सै आरोना लोगोफोर दिनैथ' माने जेबो जाया नालाय दिनैनि माने जानाय लोंनाया बेखिनियानो आरोना लोगोफोर जेबो गैया ओमफ्राय गाइखेराबो खावसे दोननांगोन आरोना जों बोराइजो बुरै जल नालाय बेसेथो लोंनो गथ'फोराबो माने साहाखौ बारा लोंबांनो नागिरा ओंखायनो माने कापनैबानो जागोन ओरै होननानै कापनैल' बानायनोसै आङो मोजां सायदानै सुनाबो लाखाबाय ओमफ्राय लोगोसे फान्थावबो थाइसे होनांगौ होननायखाय होबाय आरो लोगोफोर माने फान्थाव होबाथाय जेबो जाया आरो होननानै मानसिफोरा बुंनाय लेखा आङो फान्थावखौ थाइसे हाना होबाय आरोना न'आवनो माने फला बांना थाइसे दंखायोमोन लोगोफोर थाइसे नङा बिफां दङमोन आरोना ओमफ्राय थाइसे होबाय लोगोफोर अब्लाबो माने आङो बेफोरबायदि मा होनो मैखुनफोरखौ माने जानो गिनायबो मोनो आरो एसे गिस्रोम मोनो बेयावनो माने आङो दाखालि माने बार्गार होदोसो आरोना मा होनो मोननै बारदोंमोन आरो लोगोफोर बेखौबो माने आं गिनानैनो जायासै ओमफ्राय दा नेक्स्ट बारनिखौसो आं जानोसै आरोना लोगोफोर बिखुनजोआबो बुंबायना बिजावजालिफोराबो बुंबाय आरोना माबा बेफोरबायदि माने मा होनो मैखुनफोरखौ जायो आरो होननायखाय आङो जानो होननानै दायो एवनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोसे फिसालानो थाखाय स्पेसियेलि माने बुट एवना दोनबाय आरो फिसालायाथ' मैखुनखौ जायाहाय लोगोफोर जि गिखायो आरोना मैयाबो माने फिसालाया होनदों आरोना नोंसोर मैखुन जानानै थैजोबबालाय ओरै होननानै बुंदों आरोना ओमफ्राय गावहा जाखाथारानो ओंखायनो माने बुटखौ नै मोनसे फ्राय खालामना दोनबाय ओमफ्राय नैबेयाव आरो मा होनो सामब्राम गुफुर जिरा बानलु बायदिसिना देफबनानै लाबाय आरो आङो मोदोमफ्रुनो ओमफ्राय दायो एवखोलांबाय थानोसै बानलु मस्ला मस्लि देनायखौबो आङो बिदि एवखाबासो मोजां मोनो लोगोफोर बासना माने जेबो बासना उथिया आरोना बानलुफोरनि बासनाफोरा मस्लाफोरनिया मोदोमसोगारो आरो बेफोरबायसा थावआव एवखाबाथाय ओमफ्राय नै एवबाय दायो माबाखौ हरनोसै आरोना मैखुना जि दै ओंखारो दै लोगोफोर ओमफ्राय दैखौ रानखांबाथाय आङो गावनि दैया रानबाथाय दैखौ नावमान होना हरनानै आरो फोरानफिनगोन आरोना बरिया रानबाय दैया नै ओमफ्राय नुनायावथ' बिराद गोथाव नुखाबाय लोगोफोर ओमफ्राय दा जानायावसो बोरै जागोन टेस्टफोरा हमनानै मोननाय थांला लोगोफोर जानायावसो बोरै जागोन गोथाव नंगौना नङा लोगोफोर ओमफ्राय दै एसे होनानै फोमोनफिननोसै आरोना दैया रानजोब्बाय लोगोफोर नै मोनबायबो जि बरिया नुखाबाय आरोना जारौरौनो जाथावथाव नुखाबाय नै लोगोफोर जानायावसो टेस्ट मोनगोन ना मोना मिथिनानै मोनलाय लांला आरोना ओमफ्राय दैखौ माने बरिया फोरानबाय आङो गोबाव संबाय लोगोफोर मैखुन बुस्थु माने थाब मोना मोनलाय लाङो आंहा बाराखौबा देन्थाफोरखौनो ओमफ्राय मोनबाय लोगोफोर नै जि बरिया नुखाबाय मोदोमलायबायबो अरानो गोमोरजोबना दं नै लोगोफोर अमा आदार रुनायाबो आंना ओंखाम ओंख्रि संगौआवनो अमा आदार रुनायाबो अरासो गोमोरजोबना दं मोनगोन ना मोनाखै जाखो दालाय खोबाबना होबानो मोनसिगोन बे एसे मोनालायनाय ना गुरनाय ना गुरनो गुरनाया मोनाबोलायबाय आरो ओमफ्राय मोनासि जालायबाय खोमसि खोमलावसो ओमफ्राय जों साब्रैबो थांदोंमोन ओमफ्राय नै आंना खांख्राय बेखौ लखब जाबाव बे ना खुसिया बेयो ना ओमफ्राय खुसिया नै जि बुरजा मोनबोखाबाय लोगोफोर ओमफ्राय मोनासियावसो थांबाय ना ओमफ्राय मोनाबोबाय आरो ओमफ्राय नै खांख्राय नै खबाइसे खांख्राया ओमफ्राय खुसियाखौ गोदागोन 3 बाजियावसो थांबाय खुसियाखौ गोदाखाना खुसियाया
खुसिया मोनबोदो आरो खुसिया गासै माथाम माथाम मोनदो नै बै जि साफा साफा ना माथामखौ खनसे जि गोलाव नै माथामबो नै 100 बोसोर जायो ना मा होनदो अरिजिनेल भिटामिन आइ न भिटामिन आइ लकेल अरिजिनेल मा मुलि होयो माबा फैदो खियाव फैदोरि ना बोथियालाय लकेल बिमालाय खांख्रायाबो नै इखिनि मोनदो लोगोफोरनो ओमफ्राय जि मेलेम दंखायो आरोना खांख्राया दाबायदिनिया मेलेम जासोबाय माब्रै माबायावनो 10 थाखा खांख्राया